सायाव इलेक्सन लाबोनाय आंनि सायाव गाज्रि बेबायदि खामानि मावहोनाय गावनि खुगाजों बे प्रेस मिटआव ओंखारनानै बुंनाय आरो गावनि साखाथि बाखाथि थानाय बिसोरथ' जोंनि इन्स्टिटिउसननि सासेबो नङा बिसोर सासेबो नङा जोंनि इन्स्टिटिउसननि सासे मानसि नङा बिसोरो आरो जायहा बिनि आगदा आखाइजों थादों आगसिजों सासे थेफ्रा दङ बिनि ड्राइभार बियो दा बे ड्राइभारखौ मानसिखौ लानानै सासे एक्स एनडिबि नङै मानसिखौ लानानै दिनै बिथाङा मा खामानि मावदों एक्स एनडिबिनि थाखाय बिथाङा दिनै जोंखौ फोरोंनांगौसोमोन दिनै थुलुंगासो होनांगौमोन आरो दिनै जोङो मावनो नागिरनायखौ आवगायनायखौ नाजानायखौ जोङो दिनै ओरै हाया सावरायबायदों जों हाग्रामा सारखौ होसोबायो रायलायो जोङो बेबादिनो जोङो गोबांथार जों एमएलएफोरजों रायलायो जोङो होसोबायो गावनि थाखा फैसा गारनानै दिनै बेफोरबादि मावसेयावबो बिथाङा दिनै जोंखौ मानो बेबादि बुंनो हाखो दा बिथाङा मा गोसोजोंहाय बुंनो हाखो आं बेखौनो बिथांखौ आसुरितसो मोनो आरो सिखौ लानाया बिथांमोननि थाखाय गोरोन्थि जादों दिनै जों सिलाखौहाय जोङो माने गोबां अननाय एबा मोजां मोननाय गोसो गोरबो जों मोजां मोनोमोन जों अल एक्स एनडिबि एसोसिएसना मोजां मोननानै जोङो सावरायलायनानै जोङो सिला सारखौबो जोंनि थ्रुयैनो जोंजों लोगोसेनो बिपिएफआव जयनिं लाहोनांसिगौ ओमफ्राय जोङो सिला सारनोनो जोङो बिपिएफ सरकारनावहाय जोङो दाबिदार खालामनांगौ चेयारमेन हिसाबै जाहाथे जोंनि अल एक्स एनडिबिखौ जाहाथे बिथाङा दैदेनलांनो हायो होननानै जोङो बेबादि सानलायनायनि गेजेरजों बिथांखौ जों लाबोनानै लोगोसे जों जयनिं जादोंमोन दा बिथाङा बेसो आरो बिथाङा दिनै जोंखौ बुंनायजों लोगोसे गासैबो एनडिबिखौ एक्स एनडिबि गैला होननाया एनडिबिआनो गैला होननानै बुंनाया बेना गोरोन्थि जादों आरो दिनैहाय गोबांथार जोंनि एनडिबिनि गेजेरावहाय एक्स एनडिबिनि गेजेराव पार्टि मोनथाम मोनब्रै दं आरो आङो बे फैसा खांदों मांदों होननाय खोथाखौबो आङो बिथांनाव सोंहरदों आस्सा उमुक सार नोङो फैसा खांहोदों नामा माथो नोंनि नाम सिखारबाय थादों होननानै बे 1 मास 1.5 माससो सिगांनि खोथा खिन्थु जोंनिफ्रायथ' रावबो फैसा खाङाखै आरो जोङो माबा मोनसे प्रग्राम खालामलायोबाबो जोङो अबेबा समाव जोंहाथ' फुन्जि थाखा गैया रावहाबो जोङो गावजों गाव थाइसे थाइनै सहाय होलायनानै जोङो प्रग्रामखौ दायो एबा मा खालामनांगौ दे मा डिसिसन लानांगौ सोरनाव थांनो सोर इएमनाव सोर अबेहाय एमएलएनाव होननानै सोर लिडारनाव जोङो सावरायनांगौ होननानै बेफोरबादि जों मिटिं जुथुमो नाथाय बे कमिटियाथ' जोंना सिगांनो आरो जोङो सिगांनो सिलाया बे समाव जेबो जोंनि एसोसिएसनाव बियो गैयानोमोन मिथियामोन रावबो फैयाखै बे कंग्रेसआवनो दं अलरेडि आरो बे इउनाइटेड फरामनिनो सासे आफादगिरि हिसाबै दंमोन बे समाव होमबा बिनि सिगांनो जोंनि एसोसिएसना जोंना बाथौ खेराइ जेनेबा संकस बेवहाय जोङो शिब सारखौ लानानै जोंनि कमिटिया एसोसिएसना अलरेडि जों मेम'रेन्डाम होखादों शिब सारजों रायलायनानै बेवहाय जोंखौ गोबां आदोर खालामनो शिब सारा सनमान होदों नाजावदों सिन्था दावख्ला मोनदों आरो लोगोसे जोंनिनो लकेल इएम दाजु सार दं बिथांनोबो होदों जों मेम'रेन्डाम आरो जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफ अफिस जों बावबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरनो होदों जोंनि मेम'रेन्डामखौहाय जोंनि माखासे एनडिबिफोरनि जे रेहabiliटेसन मोननांगौ मार्टियार्सफोरनि मोननांगौ बेफोरखौहाय जाहाथे थाबैनो सारमोना मावनानै होयोबा मोजां मानोना जोंखौहाय इउपिपिएलनि सरकार थानाय समावहाय इउपिपिएलनि माखासे नेताफोरा जोंखौ बिपिएफनि सापर्टारखौ होनो मोना होननानै इउपिपिएल पार्टिया जोंखौ बिपिएफनि गासैबो होननानै जोंनि गासैबो मुंफोरखौ बिसोर दाना गालांजोबदों खालि थांनाय समावहाय सिला बसुमतारिया बारग' एक्स एनडिबि आर्मि चिफ सिला बसुमतारिया बिथाङा जोंनि अल एक्स एनडिबि एसोसिएसननि सायाव बिथाङा माखासे गोबांथार गाज्रि एलिगेसन लाबोदों जोंनि सायावहाय एबा बिथाङा होनदों दिनैहाय अल एक्स एनडिबिनि एसोसिएसननि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दिनैहाय गोबांथार एक्स एनडिबिफोरनि थाखाय एक्स एनडिबिफोरनाव फैसा कालेक्सन खालामदों होनदों नाथाय बे गासैबो मिसा बिथांनि बाथ्राफोरा बिथाङा दिनैहाय जोङो जुदि फैसा खांमारदोंबा सोरनावबाफोर बिथाङा प्रुफखौ होथों जोङो बेखौ प्रुफखौ होयोबा जों मानिगोन आरो बिथाङा दिनैहाय जोंखौ बेबादि गाज्रि इलेक्सन लाबोनो थाखाय बिहा मोन्थाय गैयामोन मानोना जोङो बिथां फैयैनि सिगांनो जोंनि नैबे अल एक्स एनडिबि एसोसिएसन कमिटिया जोंना दाजाखानाय एबा जोङो 2023 नि गेजेरावनो जों बे ग्रुपखौ जों दाखानाय एबा जोंनि टटेल एनडिबिफोरनि जेखि रिहेबिलिटेसन मोननांगौ सोरनि जे मोनाखै बेफोरखौ जोङो
सरकारजों सावरायनो थाखाय जों मोनसे एसिसन दानानै लानाय जादों। जों अल एक्स एनडिपि एसिसन हिसाबै जोङो दाना लानाय जादों। बे हिसाबै जोङो दिनैहाय जों गोबांथार जोङो होसोबाय इउपिपिएलनि समावबो, नाथाय इउपिपिएलनि सरकारनि समावहाय जोंखौ मा होनदों, बिपिएफनि सापर्टार बिसोरनिखौ दाननानै दोनजोबनांगौ होननानै बिथांमोनानो जोंनि नामफोरखौ दानख'ना गालांजोबदों। दिनै बै समावहाय सिला बिथाङानो जोंखौ बुंदों, नोंसोर सिन्था दाखालाम, जेसेबां थालांदों जोंनि पि ग्रुपनिया आं दं, नोंथांमोना आंनाव डकुमेन्टखौ गोदानै होफैजोब होननानै बिथाङा बिहरदों। जोंनि सेंग्राफोरा थाङै थाङै बिनि न'आवहाय सेरफांगुरियाव थांना हैदों। नाथाय बिथाङा डकुमेन्टखौ लानानै ओरैनो बे गारसोना दोनदों। दिनैहाय बिसोरनि दायथ'मोन बियो, बै समावहाय इउपिपिएल सरकार दंनाय समावहाय बिसोरनो जेमन मावना होनांगौ दायथ'आ सिला सार बिथाङानो होनांगौमोन आरो गबिन्द सारमोना बिथांमोनानो होनांगौमोन। नाथाय बिथांमोना दिनैनि गेजेराव मा बुंनो सानदों, बिथांमोना मावनो गैलाय माने दिनैहाय बिसोरो मा बुंखो, दिनैहाय एनडिपि एक्स एनडिपि हिसाबै गैला होननासो बुंबाय। ओमफ्राय एक्स एनडिपि गैला होननानै बुङोबाथ' बिथाङाबो एक्स एनडिपि नंला। दिनै बिथाङा जुदि एक्स एनडिपि नङाब्ला दिनैहाय जोंनि एसिसनजों हाबसोनानै कंग्रेस पार्टियाव हाबनायखौ नागारनानै बिथाङा दिनैहाय जोंजोंहाय सेरफांगुरियावहाय 1729 जन जोंनि टिमजोंहाय बिथाङा बोरै जयनिं लाफानो हाखो? आरो बिथाङा आंखौहाय दिनैहाय एबा जोंखौहाय दिनै जोंनि एसिसनखौ बोरै फैसा खांदों होननानै बिथाङा बुंनो हाखो? दा जोङो बेखौ गोबां दुखु मोनदों सिला बिथांनि सायावहाय। जों सिला बिथांखौ जों गोबां मोजां मोनोमोन, गोरबो गोसोजों अनोमोन। दिनै बिथांनि सायाव गोबां गाज्रि मानसिफ्रा बुङोमोन जोंनि सायाव, अब्लाबो जोङो बानसयोमोन बिथांखौ। आरो जों बिथांखौ जोङो सिङावबो गोबांथार जोङो हेल्प हरो बिथांनो। माबा मोनसे फन हरनानै बिसि समाजा जादों होनब्लानो जोङो हरो। आरो बिथांखौ जोङो हरनाय मानाय जोंनाव गासैबो एभिडेन्स दंजोबो, प्रुफ दंजोबो। दा बिथांखौ जों बेबायदि अनसेयाव दिनै बिथाङा सोरनि थुलुंगायाव सोरनि थोननायाव बेबायदि मावदों जों बेखौ बुंस'नो हाया। खिन्थु बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंनो थाखाय खुनु मोन्थाय गैयामोन। आरो बिथाङा बेबायदि खालामबावदों आंखौ। दाखालिहाय जोङो जेब्ला कासाबारियाव थाङो फेमिलि लानानै आङो, आरो बेनिफ्राय आङो ओरै सराइबिल गिदिंलानानै बिमल दाबायावहाय जों सम माने बिदिनो जोङो अमा खोमा हांनाय जायो हिसाबै जों फेमिलि गोजाजों थांदोंमोन। बे समावहाय आंनो मोनसे फन फैदों, आच्चा नों अमुक सार ना, बालि सार ना होनबाय। औ होनबाय, मानोमोन? दा बे जिनिसा जाबाय उल्थापानिनिफ्राय फैदों। दा बे उल्थापानिनि मानसिफ्रा होनबाय, सार जों नोंखौ लोगो लागौमोन, बहाय लोगो मोनगोन? होनबालाय कुसगावसिम फैदो। आरो कुसगावसिम फैदो होननायाव बिसोर मा होनखो, गारि गाज्रि जादों। आरो गारि गाज्रि जादों होनबाय, दे होनबालाय सेरफांगुरिसिम नेयै नोंसोर आवगायबो नोंसोरबो लासै लासै। ओमफ्राय लास्टआव बिसोरो आंखौ माबायावहाय मा होनो बिसमुरियाव लेंहरबाय। गासिबो बे सिलानि साइडआव थानाय गासिबो बे बिथांमोननि फर्मुला, माने बोरैबा बरनाम होनानै बोरैबा माने जोंखौहाय हाखर गबहोनो बे पुलिसि आरो। आंहा बेखौहाय बुंफिनदोंसै गावनि खुगाजों, दिनै एक्स एनडिपिआ माबोरै गोमाखो? दिनैहाय एक्स एनडिपिफ्रा दिनैहाय जातिनि थाखाय गोबांथार हाथियार लानानै गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नागारनानै दिनैहाय 34 इयार्स दिनै हाथियार लानानै दावहा नांदों। आरो दावहा नांनायजों लोगोसे दिनैहाय गोबांथार खस्थ' मोनबोबाय। सोरबाबा गावनि बिमा बिफानि जोनोमगिरि बिमा बिफानि मोखां नुवालासिनो दिनै थैना थांबाय। दिनै बे बिथांमोनखौ बिथांमोना मा सानदों, सिला बिथाङा दिनैदि आफादारि सोरबाबा आफादाव थांनानै एनडिपिआव थांनानै दिनै गावनि बिमा बिफानि न'खरनि फेमिलिनि मोखां नुवालासिनो थैना थांबाय। दिनै बै न'खरफोरनि बिमा बिफानि गोसोआवहाय एबा बिनि बिदा फंबायनि बिमा बिफानि गोसोफ्रावसो गाबखांनाय दं। दिनै बिथाङा बेफोरखौ सिन्था खालामालासे दिनै बिथाङा बे बाथ्राखौ बोरै बुंनो हाखो? आरो बिथाङाथ' आंनिनो नै बिगुमै, बेखौ आं बिगुमै होननानै आं गोबां माने अनोमोन। माबा मोनसे समस्या जाबानो बे आंनाव फन हरो, आगै बाले आंखौ एसे हेल्प हरो आङो, जेबो नङा जों अनलायना थायो। खिन्थु आं दिनैनि समाव आं बेखौ बुजिनो मोनाखै। दिनै आंखौबो आरो जोंनि एसिसन एक्स एनडिपिखौबो दिनै मानो नेवसिगारनानै बेयो मानो दिनै गैया होननानै बुंनो हाखो मा हिसाबै?